नै थांगासिनो दङ दान्दिसे फैनाया रोमै रोमै मोनलायनाय मेथाइ दामोबा मोजां जायो लाइभआव जेबो बुंथ'ला बानायसोमोन बे सोर ड्राइभार बुजादोंनो चिरांनि हाग्रामा ब्रिजआव बेफोरखौ नायोब्ला बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बर'फोरा बिमा बाथुलनि फिसा बायदिसो जाहैबाय होमबाना बेखौ आं दा नन लाइभआव लाबोगासिनो दं दा बिथां दिपेन बर'आबो दिनैसो मोनथिबाय नामा रन्जन दैमारिखौल' मानो जोबथेसालियाव दोनबाय थाखो गुबुन आलफानि लिडारफोरखौ अनुप चेटियामोन बायदिखौ मानो दोनाखै होनलायनाय दिनैसो प्रमद बर' बिथांजों एसे नेरलायबाय नामा ना प्रमद बर'नि एसे हेंथा बुंफ्लानानै सोमावसारनायखौ जुरिफिनोब्ला बर' रायजो राजाफोरनि सापर्ट नांगोन नामा बेफोरबायदि सानदों खोमा दा आं नन लाइभनि गेजेरजों लाबोगोन नोंथांमोनहा बुजियो बुजिया आं मिथिया खिन्थु जों दा लेबार दै थांना थानायाव जोङो जोंनि अदाबाव अर जोंहोनो बा खबसे ओंखाम जानानै थांनानै थानो थाखाय जेखि खामानि मावा मानो कमप्रमाइस खालामनांगौ गैया मावनाय जागोन आरो दा जों थांगासिनो दङ निरजुलि जोंनि दै कम्पानियाव दै बथल लायनो बानायसोमोन बे फैनोबा मालाबा इटानगराव जोंहा क'क्राझारनि बन्दुमोन बरियाखा जायगाया हले आयु फसायबायलां अरुणाचलनि सिख्लाफोरखौ नेचारेल बिउटि ना गाव मेकआपनि बिउटिथाय हमनो हाया ओरैफोर माने बे काश्मीराव जम्मु काश्मीरावसो आपेल फिथाइफोर बायदि बै नेपालिफोर सोरबा जम्मु काश्मीरनि थागिबिफोर बिथांमोनासो जा गुफुर गुफुर जायो होननाय खोनादोंमोन आङो पारमिसनसो लानोसै नामाथाय लाबावनोसैलै बिमा सासे होननानै फसायबायलां खिन्थु गुफुर गुफुरखा जारौमोनहा दा जों ओरै टाउननि बारबोबायथ' इटानगरनि माबा खोन्थागोन आं बन्धु नोंथांमोननो अरुणाचललै जोंना गफुरनि खाथिथार देन्जार गोदो साइकेलजों फैयोमोन जों बेयाव दालाय आरो गारि मोनबावबायसो साइकेलजों फैयोमोन जों बन्धु गोदो बिराद खालामोना जोङो फैना जोंबो नुवाखै माराम राम लेबार बायदि थाखाबायलां दाना एक्सुवेलि लेबार बायदिखा आङो जेराव नुहुरासैलै 3 मिनिट थांखो बन्धुमोन इटानगरखौ एसे देखायबाय दुखु दा मोनसे बेखौ डाइलग सोदोंलां गुफुरालाय गुफुर दं बिराद गुफुर गुफुर दं खिन्थु आं ओरैनो डाइलगसो होदों आरोना सासे लाबावनो हिनजावनाव सोंहरनो होननानै दुखु मोनदोंमामोन नोंथांमोननि खोथा बे दुखु मोनबाबो अरजाया होनोना आगुन नाखाय होननानै बुङो टेनसन गैया रावबो रावखौबोथ' जाहोआखै नङा होमबा गाव गावबागाव अधिकार गाव गावबागाव राइट्स ना मा होनो बन्धुमोन दोनथ'नोसैलै बन्धुमोन आं एसे भिडिअ इडिट खालामनि नङाबा दुखु मोनगोन ना आंनि फल'वार्स साबसक्राइबारफोराबो बे फाग्ला रामोनदाया थरलाया मा भिडिअ लाबोथारा होनगोन ना बेखायनो बानायनोसै दै नै जोंना नारें खमलाया दोनथ'नोसैलै बन्धुमोन दुखु मोननाङा दे थेंक इउ सै